नै आं डिउटियाव थांसै आरो बारहुंखायाबो दिनै न'आव थाङा नालाय गेटफोरखौ मोजाङै फांनानै ला आरो बे बोराया फैनो हागौ बे बोरायखौ हाबनो होनाङा मिन्थिबायना आरो फटमा नै बे पुलिसनि बाथ्राफोरखौ सोरबा खाथि खाला मायबाफोर सोंबा बे केसखौ जेबो खिथाथ'नाङा रनिनि बे सोरखौ सोक खालायदों बे सेलि जुगामि बेफोरनि खोथा रानबेसेखौ दा खोन्थासै दे बे न'खरनि खोथाया न'खरनिनो बे खाथि खालानि मानसिफोरनि सिगाङाव जेबो खिथाथ'ना खिन्थाया दे मादै औ खिन्थानाङा दाबा मा जायो मा मायो खाथि खालानि मानसिफोरखौबो फोथायनो हायाथ' सोरबा मा साननानै दङ सोरबा मायबा आखाइफोरबो थानो हानाय ना बेफोर मानसिनि सिगाङाव जेबो बाथ्राफोरखौ शेयार खालायनो हाया दिनै डिउटियाव थांनाय बाजिनो पुलिस स्टेसनावबो थांना फैनांगोन आरो बारहुंखानायाबो दिनै फैनाया गोबाव जागोननो जेरावबो थांखानाङा आरो जुदि थाङोबो मोजाङै ताला मारिनासो थांखा गेटफोरा औ मादै आं जेरावबो थांखाया आरो थांबोला आङो ताला मारिखायो मोजाङैनो मिराङा फैबाय माथो दिनै दामाथ' मिराङा गारिबो लाबाखै आंहालाय माबेफोरजोंलाय गारि लाबोदों लाबाखै खालि मोनसे खामानि मुलिखौ दिनै होनो मोनथारनांगोन मेदामनो दिनै जेरैखिजाया मुलिखौ होनो होथारनांगोन मेदामनो थांनिरा माबा उनुन ओरैनोबाबो मेदामा फैगोन फैगा कफि लोंनो नागिरखायो थांनानै माबा बानायना हैखासै What uncle? What's the problem? Come on, nengokku uncle. रानि डिम्पोल एसे खोथा दंमोन खोथा? What? Actually uncle, आंहा एसेबो सम गैथारा माबारै बुं आं दाबसे जायगायाव थांनो गोनां दङ माने आंनि फ्रेन्डनि बार्थडे दङना शपिं खालामनो दङ स' uncle मा खोथा दंमोन माबारै बुं वैसे भी मुझे पुलिस स्टेशन में आना बिल्कुल अच्छा नहीं लगता औ रानि डिम्पोल मा खालायनो एखेबारे उफाय गैथारा नोंखौ लिंहराबाबो जाला थारमाने सेंग्राफोरखौ जि हमना लाबोदों बेनि सासे सेंग्राया बुंगासिनो बियो नोंसोरखौ जेबो एदावाखैमोन बे पाब्लिकसो होननानै बुंबाय दङ दा जोंबोथ' कारेक्ट समाव नुहैयासै दा नोंसो मिन्थिगौ दा साबेसे दंमोन सेंग्राफ्रा ओइ आंकोल नोंथाङा नुदोंमोन माथो Yes I saw but माने एदावबाय थानाय समाव जों नुहैयासैना दा सेंग्रा सासेया बुंगासिनो बियो जेबो एदावाखैमोन पाब्लिकसोमोन होननानै बियो नोंसोरखौ फंसेबो खोथा जेबो गाज्रि सोदोब बाहायाखै गाज्रि राव बुङाखै जेबोखौनो बुंखायाखैमोन बियो जास्ट नायनो थांदोंमोन खाथियाव होननानै बुंदों जों बेखौसो माने बिखौ आरो गोरोन्थियावनो हमना लांफ्लांबाय होनना बुंबाय थादों दा नोङो खेबसे नायहैनांगौमोन आंकोल नोंबो ना मा प्रब्लेमाव फासजाबाय आंखौ मा खालायनो रानि वैसे भी आरो आंनि पापाया आंखौ पुलिस स्टेशनाव फैनोनो होखाया दा पापाया मिन्थिब्ला आंखौ रागा जोंगोन लोगोसे नोंथांखौबो रागा जोंगोन आंखौ लिंहरदों होननानै मिन्थिब्ला पापाया बेफोर बाथ्राखौ जेबोखौनो मिन्थियाथ' बेथ' नंगौर' नानि आंबो लिंनो सानाखैमोन नाथाय दा राहायानो गैथारला बे सेंग्राया गाख्रबगासिनो दा दायनिगिरि गैयालाफासिनो जों लाखिनोबो हाया नालाय दा एक्चुअली आंना खामानिया मा आंकोल थारमाने आं मा खालायनांगौ सल्युशना मा बेखौ हमबाय दा आं मा खालायनांगौ थारमाने बे सेंग्राया रिकुवेस्ट खालायगासिनो आरो बियो जेबो खालायखायाखै होननानै ओरैनो बिखौ हमना लाबोनाय जादों दा नोङो खेबसे नायहैनांगौ सेंग्राखौ जुदि नोङो बुङो बे सेंग्राया नोंखौ एदावग्राफोरनि गेजेराव गाज्रि बाथ्रा बुंग्राफोरनि गेजेराव बे सेंग्राया गैयामोन होनब्लानो बेखौ एंगारनोसै आरो जुदि दङमोन एंगारला नों खेबसेल' नायहैथ'थ' होननानै जेबो नङा जास्ट खेबसेल' Okay fine I will see थौ That's my girl फै रानि डिम्पोल आरो पापानो जेबो खिन्थाथ'नाङा बेफोर खोथाखौ Yes I know that खिन्थाया आं मोजाङै गयखाबाय आंहा खालिनो बाखि दङ मेदामा लोंनोल'सो जों दिनै मेदामा लोंबानो जाबाय कफिखौ दैस गोनां कफिखौ जायखिजाया दिनै मेदामा लोंखागोन कफिखौ मेदामा केबिनाव जिरायनानै दङ माबा दैस गोनां कफिखौ हैना फैनोसै दिनैथ' रैखा गैखाया मेंबाय टेनसनावनो मेंनायफोरासो बारा जाबाय आंना
May I come in, ma'am? Yes. Fै. Madam, कफि लाबोदों आङो। बा दिनै एसेबां थाब फैग्रा कफि लाबोबाय नोङो? औ मेम। मा खौरां मानसि? दिनै मार खुसि माथो। बार्थडे जाखो ना मा जाखो नोंनालाय दिनैलाय? नङा मेम, ओरैनो माने दिनै आं खामानिफोरखौ थाब फोजोबदों नालाय बेनिखायनो नों मेडामाबो सफैनायखाय सानदों कफिखौनो हैनोसै मेडामनो होननानै। औ मोजाङानो, बेबायदिनोथ' जानांगौ आरो खामानिफोरखौ फास्टाव मावनांगौ, होमब्लासो खामानिफोरखौ थाब फोजोबनो हायो। लोंबानो जाबाय। नो मेम कफिया लोंदो मेम, गुसु जागोन। हर कफियालाय दिनै कफि बारा होदों ना मायो? एसे सोमफिफि जादों माथो दिनै। हा? मुलि होनायासो सोमखिखि जाबाय नामा? मेडाम दिनै एसे टेस्टि बानायदों आं, एसे गुबुन स्टाइलाव। नंगौ नामा? दे। लोंदोंना लोङाखै? लोंबाय। गुदुं, दा दसे उनाव लोंनांगोन, गुदुंथार। साले खामब्रजोब्बाय, दा गुसु जाथार'। लोंबाय था। बसनो खबर हैनो र'। बसआलाय माथो फनखौनो हमाखैलै। बस फना माबोरै? हेल बस दै खामानिया साक्सेस जाबाय। रितु मेडामनो बिस्कुट मोजांनो होनो हाबाय कफियाव। गुड वर्क बेबायदिनो मावबाय था। बस आं मा खालायदों? खफायै होखादों। जि खामानिया 15 दिन 20 दिन लागोन बेखौ आं सप्तासेयावनो फोजोबखागोन। कफियाव आङो खफायै बिस होखादों। मा? ओइ फाग्लि सिख्ला, नोंखौ सोर सफानै बिजोन होनाय कापसे कफियाव? फाग्लिलाय हमजानो नागिरदों नामा नोङो? आंखौ हमजाहोनो नागिरदों? बुरबक हांसोनि मेलेम। मोजांसो जादों, थाबनो साक्सेस जागोन खामानिया। राइट साला मूर्खनजात मोसौ, बेबायदि नामा? बेखौ बेबायदि सफानै होब्ला माथो बिनाथ' साइड इफेक्ट जानानै हमनो हालायलांगोन बिस होदों होननानै सोरबा। बेबायदि नामा? आं नोंखौ बुंदोंमोन कापसे कफियाव जास्ट द्रपसे दबनै, बेबायदिल'सो होनदोंमोन आं। द्रपसे द्रपनैखौ मा होनो बुजि मोनो ना मोना? इसेल'। से बुन मोननै बुन, एक टुप दुइ द्रप, बेबायदिल'सो होदों। सालै नोङो सफानै होदों, नों बुथारगोनलै। बेबायदि खालायब्लाथ' साइड इफेक्ट जानानै जों हमजागोन लगे गाबोननो। नोंनि लान्थि खानायाव खानाय रज'गोन ना? पुलिस स्टेसनावसो जेलावसो थांनानै सानैबो साला हाग्रा सनस्रांहैनांगोन, मोनथिबाय? आं आरो मा सानदों, बेबायदि बुरजा होब्ला खामानिया थाबनो साक्सेस जागोन होननानै बेबायदि साननासो होदों आं। ओइ साला मूर्ख, जेरैबायदि बुंदों बेबायदि खालाय, उस्तादि देखायनो दा नाजा। नानि फै। ओइ ओरै फैलाय। नै नोंखौ नायनो फैदों, नों दंना गैयामोन? औ सार, बे सिख्लायानो दंमोन, बे सिख्लायानोमोन। बेलाय माथो दाखालिबावै आंखौ बेसेबा आखल गाज्रि होननानै रायनाय सेंग्रायासो। दाखालिबावै आंजों नांज्लायनाया बैयाव सिखरबाय थालाय। ओइ नों बुंलाय प्लिज, नोंखौ एदावनायाव आं गैयामोन होननानै, आं नोंखौ एदावाखै होननानै, बे जायगायाव आं गैयामोन, बिसोरसोमोन, आं पाब्लिकसोमोन होननानै बुंलाय सारखौ। सारा फोथायाखै, आंखौसो नोंसोरखौ एदावदों होननानै सानबाय थादों। बेथ' आंनि थाखाय ग्रेट चान्स। वेसेबि ओरैनोबाबो बे सेंग्राया आंखौ बे भिखारिमोन जायनि गथ'नि थाखाय बेसेबा रायदोंमोन। 10 थाखा फैसा गैया नोंनाव, मा आखलनि मानसि, मा आखलनि बिमा बिफाया मा फोरोंदों होननानै आयु मा इसेबां रायदोंमोन आंखौ बियो ननसेन्स गाज्रि सिख्ला होननानै बुंदोंमोन ना? बेनो चान्स बिसिम बदला लानाया। I will take a revenge. बुंलाय प्लिज, आं बे सेंग्राफ्रा नङामोन होननानै, बिसोरनि गेजेराव आं गैयामोन होननानै। प्लिज बुं, नोंथ' गासैखौबो मिथिजोबगौ, नों बिसोरखौ सिनायोबो, साबेसे दंमोन। प्लिज आंखौ बासाय बे जायगानिफ्राय। आंखौ थांनो हो प्लिज, आंहा जेबो दाय गैया, आंखौ थांनो हो। Whatever, आंहालाय मा अरजादों? Whatever,
नों जायखिजाया प्रब्लेमाव गोग्लैयाबानो आंहा मा जादों आंखौ दाख्लैबाव एसेबां गाज्रि गाज्रि खोथा बुंदों आंखौ मा मा खोथा बुंदों आं ओरैनोबाबो आं सानखादोंमोन आं नोंखौ रिभेन्स लागोन होननानै दा गडस हेल्प मी आंखौ इसोरा मदद खालामखादों नोंखौ रिभेन्स लानायाव नोंखौ माने एंगारनां बेनोमोन ना नानि डिम्पोल बे दंमोन ना बे सेंग्राया अन्नानै बुं आं गैयामोन होननानै आंखौथ' नों नुखायाखै बिसोरनि गेजेराव आंकोल नों बेफोरबायदि सेंग्राफोरनि खोथाखौ फोथायदों बेबो सासे लोफांगा लामानिनो बेबो सासे बिसोरनि बायदिनो बेनो आरो बेबो दंमोन मा नों बेबायदि बुंदों आं अबाव दंमोन नोंखौ एदावनायाव आं गैयानोमोन आं नोंखौ जेबो फंसे खोथाखौनो बुङाखै जेबोखौनो बुङाखै बिसोरसोमोन आंखौ मानो बेबायदि होनदों नोङो आंखौथ' नों नुवाखैयानो आं बे जायगायाव गैयामोनानो नों नंखाय बुंदों नों नंखाय बुंदों No way, I'm not liar. आं नंखाय बुङाखै बे सेंग्रायाबो दंमोन आंकोल थ' आंकोल I request you बिसोरखौ बेयावनो साननैसो दोन साजा मोनगोन मोजां मोनगोन मोनजाया मोनलोङालासिनो गासैखौबो बावगारजोबगोन बिसोरो साननैसो लकआपआव थाबोला बिसोरनि दिमागा थिग जाखागोन बेबो दंमारमोनबालाय Yes आंकोल बेबो दंमोन नङा नों नंखाय बुंदों आं गैयामोन बेयाव नों दाखालिनि बायदि खोथाखौनो आंजों रिभेन्स लानो थाखाय बेबायदि खालायदों नों आंखौ सिनायखादों आं सोर नों नंखाय बुंदों थार बुङा मानो नों आंनि जिउखौ मानो बरबाद खालायनो नागिरदों बे फिसा बाथ्रानि थाखाय Oh you shut up नोंजों बेफोरबायदि टाइम पास खालायबाय थानो आंहा सम गैया You nonsense ओइ नों मोजां खामानि मावाखै खिन्थु साला हारामि नंखाय बुंनो फैदों हो थाक साला कुत्ता दिनैनिफ्राय जुदि नंखाय बुंबावो नोंखौ मोनथिगौना नोंसोरो पुलिसखौ नंखाय बुंनायनि साजाया मा जायो हो